नोंसिमबो आंनि अननाय सिबिनायखौ जासिहरनानै बे समाव नोंथांमोनखौ फिन खेबसे बरायबावबाय लोगोफोर दिनै एसे देहाखौ मोजां मोनबाय आरो आङो दिनै बांद्राय गोलावथार भिडिअ खालामा मालायनि सायावहाय माने गुसुं लाबोनो सानदों जेनाखि नैबे सिगां होबाय थानाय मानसिया माने गावनि बिमाखौबो फिन खेबसे दैथारबावबाय बिनि सिगां बिफाखौबो 2021आवहाय बुथारदोंमोननो रुवाजोंहाय ओमफ्राय आदा नैबे बोसोरावबो 2025 मायथाइयावबो दिनै मा गावनि बिमाखौ हारसिङैनो दैथारनानै रुवाजोंहाय सिथ्लायावनो माने गय बिगुर माबा माबि बनफोरजों सावथुमनानै दोनजोबदों आरो दा बिथांखौ खाबाय बा हमबाय पुलिसा आरो दा नोंथांमोनहा बेखौ नायलांबानो जाबाय बिथांनि गामि आरो मुङा मा आङो नोंथांमोननो खोन्थानो आखायाव लाबोबाय नोंथांमोना भिडिअखौ फार्स्टनिफ्राय जोबजासिम नायलां अब्लासो बुजिगोन आरो मिथिगोन आरो बेयाव लिरदोंदि थारैनो जोबोद दुखुनांथाव जाथाय गावनि जोनोमगिरि बिमाखौ रुवाजों दानथारना सिथ्लायाव हारसिङै सावबाय नबसित दखरा एबसुनि बेन्दोङाव थानाय सिमलाबारि दिंखियाबारि गामिनि दनजित बर'आ बिमा सम्फा बर'खौ माने बुथारदों आरो माने बिमानि नामा सम्फा बर' आरो 2021 मायथाइयावबो सिगाङाव बिफाखौबो दानथारदोंमोन बे मानसियानो बा फिसालायानो 2021आवबो बिफाखौबो माने दानथारदोंमोन बुथारखादोंमोन जाहैबाय आरो दा दिनैबो दाबो गावनि जोनोमगिरि बिमाखौहाय 2025 मायथाइयावबो बिमाखौहाय रुवाजों दानथारनानै सिथ्लायाव सावबाय आरो दा बिथांखौ पुलिसा खाबाय बा आयेन बायदि बिथांखौ साजा होनो नागिरबाय बा साजा मोनसिगोन बिथाङा गावनि जोनोमगिरि आरो बिफाखौ बुथारनायनि दायावहाय बिथांखौ पुलिसा खाबाय होननानै बुंदों आरो निरमाजोंसो सुयो मालाय मानसिफोरना बोरै साफ्रोमजों सुलाबाय खेनायलाय उन्दुगोन ना मागोन जाखांबाय बहायलाय हा उन्दुनो नागिरखो ना माखो बाव ओमफ्राय माथो सुलाबायखो दानोलाय लोमजानायाव सुलाबायनानै ओमफ्राय दा दै दांलाबाय थानानै ओमफ्राय आरो लोमजाबावदोलाय गाइसमोन माने सानैबो लोमजादों लोमजाबाय नालाय माने सानैबो लोमजाखादों आरो एकदमबारे सानैबो लोमजाना होबाय ना मावनो हायो ना दांनो हायो ओंखाम ओंख्रिबो संनो हाला जानोबो हाला बेराफारसे बेमाराबो ओरैबायदि मोनदोंना मा होनो मेलेरिया टाइफड ओमफ्राय जनडेस मोनथामबो नाख्रेबजोबखादों आमायबो दङ आं दिनैसो देहाखौ एसे स्रां मोनदों आरो ओमफ्राय डाक्टारनि जाबाबो खाथियाखै रागानो मैया नारें लेबु जानानैहाय जाह्रुवा लायना जाफैदों आङो जाह्रुवा लाबोनानैसो देहाखौ एसे स्रां मोनबाय नङाबा खर'आ गिलिर गिलिर मोनबाय थाबायमोन बजा जाजोब्बायमोन आरो ना माने डाक्टारनि मुलि जायै जायै आरो ना माने खर'आ बजाय जाजोब्बायमोन आरो दासिमबो हायाखै नै खोरखि दरजाफोरखौनो होनो हायाखै दा नैबेनि इन्जुर माबाखौ दरजाखौहाय बानायबाय आरो ओरैनो थिंखौहाय ओमफ्राय दा नै बे हालांजोब आरो नै फिनिसिंआलाय होबायमोन नाथाय थाखा फैसानि खोथा दंना होनो हायाखिसै आरो ओमफ्राय दा सुनानै मा खालामनो नागिरखो बावनो उन्दुनो नागिरखो ना माखो मिथिला सुगासिनो मा सानदों गावनिबा माइरंआबो गैला नै माइया मैदेरा सिमोन थांनाय समावहाय एकदमबारे गेजेर नांजासे जाखादों आरो नैबे माइरं नैबे माइ बे एसेल'सै आरो बेनोसै माइयानो गायखांनाय नंला जोबनोसै नै माइयानो माने मैदेरानो गेजेर नांजासे जानानै होदों आरो लोगोफोर माने 18 मन 19 मन 20 मन मोनोमोन नाथाय मैदेरा जाना होलांबाय मा खालामनो नङा होमबा दा गैया सेस फरेस्टफ्रा खहा बोरैबा होनदोंमोनलै बावलायलांबायसै आङो बे माखासे मा होनोमोनलाय मैदेर जालांनायनि माबा मोनो होनना बुंदोंमोन दा बेखौ मोनासै बेखौ बोरैबा होनदोंमोन खहा पुरन ना बोरैबा खहा खुथिपुरननि माबा मोनोमोन आरो दा बेखौ मोनासै होआसै जोंनि कुसुगाव थानाय रेन्जनि जे फरेस्ट जेनाखि सार माने रेन्जार दंमोन बिथाङा मोनो होनदोंमोन दा
जों थाबायदोंमोन आरोना माखासे खिनियाव बिराद एसे फैसा थांदों थाबायनायावबो लामानो ओमफ्राय दा दिनैसिम दासिमबो गैया नै बोसोरनैयानो जाबाय ओमफ्राय आरो वाइल्ड लाइफनिफ्रायबो होनो नागिरदोंमोन बिसोरो होनो हाया माने वाइल्ड लाइफनिफ्राय होगोन होननानैबो बुंदोंमोन दा वाइल्ड लाइफनिफ्रायबो गैया आरो ओमफ्राय ओरैनो दासान्दि माबा न' सिफायनाय इन्जुर फिसा फिसा बफ्लंलाबायनाय सिफायलाबायनायनि थाखाय बेवहाय बे खहा खथिफुरनखौ मोनदों आरो माने खहा जानायखौ मोनदों आरो मा खहा जादों मा नोंहा लस जादों बेखौ मोनफिनजोबदों आरो दानि बोथोराव ओमफ्राय दाखालि बोसोरनै सिगां बोसोरसेनि सिगां मोनाखै आरो दा होआखै दा माथो खालाम नङा होमबा लोगोफोर आसा खालामनानै जोंबो थाबायदोंमोन थाबायनाया दा मोनासै आरो माथो खालामबावनो नङा होमबा बबे बबेखौ बोखारनो बे माइखौ बोखारलायबावनांगौ आरो